दिनै जों गरिब दुखिया मानसि, जोंहा जेबो राहा गैखाया। मावनानै जों जाबाय थायो, बन दानाब्लानो जोंहा दिनै जेबो राहा गैया। दिनै बे राहानि थाखाय फिसा फिसौ दिनै फोजाखांनांगौ आरो सिखारहोनांगौब्ला जों गैयि गरिब दुखिया मानसियानो दिनै हाग्रायाव थाङाब्ला आरो थैनाय बिफांखौ दानाब्लानो जोंहा दिनै राहा गैया। बेनिखायनो आं बुंदों, दिनै आंनि फिसाफोरनो 100 हरनांगौ, सोरनोबा 50 हरनांगौ, सोरनोबा 20 हरनांगौ। अब्ला दिन हाजिरा मावोब्ला जोंहा 250 300ल' मोनो। होमबा साथाम गथ'फोरनो जुदि आं राननानै हरोब्ला, दिन हाजिरा मावनायखौ आं हरबाय, दिनै अरदाबा माबोरै जोंगोन? जों गथ'फोरनोबो जाहोनांगौ, बिसि फिसा अरदाबखौबो फोजोंनांगौ। बिनि राहायैनो आं गिबि गिबि बुंनानै लायो, हाग्रायाव फैयोब्ला 300 400 मोनो, खस्थ' खालामो जों, खथ' सोराङो खोमसि, आंनि हिनजावफ्राबो ओंखाम संनानै हरो, नगद हाजिरा जायो नालाय। दा दाबसेयाव मावहैबा जों सप्तायाव मोनो बा मासावबो मोनो, बिनि गेजेराव जों फैसाखौबो मोननो थाङा। बेनिखायनो दिनै हाजिरा मावोब्ला 250 300 मोनबाय, जों बन दाननानै फानोब्ला 250 300 दिनावनो दिन सोरांबानो गथ'फोरनो जों फाननानै हरनो मोननाय जायो। बेनिखायनो जों गोथां बिफांखौ दानना जों थैनाय बिफांखौसो मुरा मुरि खुरखुराव खुरसि नागिरनानै जों बेखौ सिननानै फानहैनाय जायो, जों बेखौ सिननानै फानहैनाय जायो। दा एक नाम्बाराव बुंदोंमोन, जोंखौ मानि थाखाय बन्द' खालामदों, बबे सरकारा बन्द' खालामदों, जों बेखौ मिथिनो मोना। बिनि राहाया मा, बिनि थांखिया मा? बे थांखिनि सिगां सिगां जोंखौ एसे नायग्रोमोन, बिनि उनाव बन्द' खालामोन। जों बेखौ आत्मा दङ, जों गोरिब गुन्द्रानि साननायफ्रा जोंना आत्मा दङ। हथारै माबोरै बन्द' खालामखो? जेबोथ' जोंनाव बुंनाय गैया, थांखि गैया। बिनि थाखायनो जोंनाव गाबनाय हिसाबै मानि थाखाय गाबनाय दङ होनब्ला, दिनै सप्ता खनसे जाबाय जों हाग्रायाव हाबनो मोना। सोरबा सासेयासो एसे गोनां जानो हागौ, मोसौ हालिसे दङ जानो हागौ, साफ्रोमबोथ' गैया। बेनिखायनो जों दिनै दुखुनि गेजेराव डाउनाव थानानै हायाव जिरायनानैब्लाबो सारमोनखौ जों बुंनाय जायो, सारमोना जुदि जोंखौ अनाब्ला होमब्ला जोंनि गोसो गोरबोनि खोथायाव दङ, जोंनि गोसो गोरबो खोथायाव दङ। जोंखौ जुदि सारमोना थाब जुदि जोंखौ आखायाव लायाब्ला जोंनि राहाया मा जागोन? जों हाग्रायाव हाबगोन, जों सिनगोन, लायगोन, फानफैगोन। जोंखौ बेसेबां लांनो लांथों, बेसेबां बुयो बुथों, होमब्लाबोथ' जों गथ'फोरनि उदैखौथ' जों सुफुंनांगोन। लेखा फरायनायखौथ' जों बन्द' खालामनो हाया हा। बिनिखायनो आं बुंदों, दिनै गथ'फोरखौ बन्द' खालामोब्ला दिनै साबजेक्टआ मोनसे लायो। आंनि फिसायानो जेनेबा दाख्लै मेट्रिक पास जाना थांबाय, क्लास 5 दङ, दिनै नै फरिखा जागासिनो दं। बिसोरनो जुदि 20 30 थाखा हरनो हायाब्ला आं माजों हरगोन, आं माजों हरगोन? बेनिखायनो जों गासिबो गैयि मानसिफोर, जोंखौ अननो ना अना मोनसे नोंथांमोननो बन बोनो मोनाब्ला गुबुन राहा नांगौ थारमाने सरखारनिफ्राय। आं बेखौनो बुंदों, गिबि गिबियाव जोंखौ जुदि बन बोहोआब्ला जोंखौ नायनांगोन, गुबुन राहाजों राहा नांगौ जोंनो, जोंनो राहा नांगौ। नोंथांमोना दा दिनै बबे बबे जायगानिफ्राय बेयाव जमा जादों? जोंनि जायगाया जाहैबाय, आं फार्स्टआवनो बुंना लायो, जोंना हल्थुगाव, हल्थुगाव फरेस्टनिफ्राय आरो बिसमुरिनि ओरैहाय कारिगाव, ओमफ्राय मुराबारि। आथियाबारि, पाटगाव, आलांगि, दिनै बिसमुरिखौ बुंखांखाबाय आं। दिनै सेलेखा दङ, जाहारबारि दङ। दिनै बेसेबां बे संखियाफोरखौ सारा जुदि अनसुंथाइ खालामाब्ला होमब्ला जोंनिफ्राय मा राहा मोनगोन? जोंनिफ्राय मा राहा मोनगोन? आं बेखौनो गिबियावनो बुङो, सार, जोंखौ थाबैनो आखायाव ला, अनसुंथाइ खालाम, नङाब्ला अफिस बायदिसिना देखावजोबगोन जों, देखावगोन, देखावजोबगोन जों। जोंनो।